Hello everyone, good evening. Welcome to my another vlog. नोंथांमोनखौ दिनै आरो आंनि गोदान मोनसे भिडिअ बयखौ बरनायनानै लानाय जाबाय। दिनै लोगोफोर जोंनि न'आ जाहांबाय एसे बिबार दं आं गायनाय हाग्रा जाजोब्बाय न'आ अखा हाबायना दाखालि एसे ओंखायनो हाग्राफोरा ओंखारजोब्बायानो गासिबो दा लंबाय थादो लोगोफोर आंनि भिडिअखौ आंना बिबारा माबायदि जाजोब्बाय नायलाय हाग्रा जाजोब्बाय गासिबो नै बेहा दासो बारहांदों आं गायनाय बेयो ओरैबो दंबावो नै दासो बारहांदों हाग्रा जाजोब्बाय नालाय हाग्रा बारि नै थाम्फैया अयथासार थाम्फै आरोना दामानि लोगोफोर जेरावबो सालाफोरखौ नुवाखै माबायदि मोजांलै टेकनिकआ ना अय थांजोबदों मानसिफ्रालाय हाबाब माबैसे दङ जाखोबालाय दखान थांनो ओंखारलायबाय जोंहा नै बेलासिनि सानफ्रोमबो भिडिअ खालामनांगौबो खालामनो हाला लोगोफोर जोंहा न'आव एसे प्रब्लेम जानानै दङ नै मालाय टिउसनाव फैबाय सोरा फैदो लोंनोसै बे बाजाराव मानोना लोगोफोर जोंहा बिहाव उन्दै माने बिहावनि फंबाया गैला आरोना फैबाय बेनिनो श्राद्ध दं ओमफ्राय न'आव बिराद खामानि सोलिनानै दङ ओंखायनो जों भिडिअखौनो खालामनो मोना जादों मोजां मोनोना लोगोफोर खामानि दामानि थानायाव भिडिअ बानायबाय थायोबा बिजि बिराद दामानि दखानाव थांनो फैदों लोगोफोर नायलांदों मा मैगं लायो मा जायो आसा खालामो लोगोफोर बयबो भिडिअखौ जोबजासे नायनांगोन होननानै नायलांदों गासैबो हाय होनहरदो थांसै लोगोफोर जोङो नै बाजार खालामनायखौ खेबबाय थायासै केमेराखौ मेनबो गैया जाहैबायना डिस्टार्ब जायो नै आइसक्रिम माबानाया दाउखा बायदिखाना आइसक्रिम बेफारिया जाया मानसि गुसुं साखन्द्रासो बे बाक्सु सोना लांजागोन मैगङा नै मा मैगं लाबोखोथाय मना बुंलायलायनाय जोगोनार बिजौ सजना माबा माबि आंखौ मानो नारलाबायखो मेथाइ मोनजानानैबोलाय जोंनाव सफैबाय लोगोफोर नै दा मोनानि ओंखाम ओंख्रि हानो लाहार फाहार खालामबाय दिनै ओंख्रिया बेनो जागोन लोगोफोर बेजों जानोसै बानलु बाथोन जानोसै दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै लोगोफोर आरो नेक्स्ट भिडिअ लाइक मोनफिननोसै लोगोफोर आसा खालामो बयबो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय होननानै बाय बाय लोगोफोर